बेंगालराव गोगोम अखा हादों नै नायदोसाय माबायदि अट'आनो खारनो हागोन हाया जालायनाय फाग्ला। रोड में देखो यारो पूरा पानी पानी हो गया। अखायाबो जा गिदिर गिदिर हादोंना ने? हटेलाबो लोमजोबखाबाय रा। बे सिङाव हाबनांगौआलाय बेनोलै। गाखोनानै दै हगारनोसै बे सिङाव ड्रेन दै हगारो। हगारखायो दा। नै लोमजोबबाय। गारियानो हनै नुबायना लोगोफोर माबायदि अखा हादों तमाम रोडआनो लोमजोबबाय।